Bodo Andra Blog खांख्राइ खन'नि लोगोफोर नै खांख्राइ गुदुं नैसो जिबौ मानबायगासिनो दं। खुसिया लोगोफोर खुसिया ओइ नै खुसिया मोनबायदो साम'खौ खाथियाव नायनो र' गोदोलांगोनसो नामा माबायालाय दैया दिनै दा रानलायबाय नै साम'आ बिराद दं साम' साम'खौ जागोन ना जाया साम'खौ जागोन ना जाया लोगोफोर कमेन्टआव हरबानो जाबाय। बिराद दं खांख्राइबो बिराद दं। खांख्राइ गुदुं हाग्रा ini naik nagri sudah tadi dongpak beras sudah hai खांख्राइ गोदान खुलायदोंमोन माथो मासेया हाबलांबाय हारसिंनो संनानै जाबाथ' खांख्राइफोरखौ हमना जाबा मोनगौमोन दा आरो गेस गैया मा गैया बोरै खांख्राइयाथ' दङ बिराद हमलाबायबानो मोनगोन खन'बाथ' आरो बेसे जानो जेराव मेराव खांख्राइ गुदुं गोजा लाइन गुदुं गोजा सबबो खांख्राइनि गुदुं गोजा हाग्रा बेरायलाबायबाय आं मोनाबिलिनि नै नारेंखल बिफां मालाय गायदो दा रानलायबाय गाबोन फुङाव होबोलायगोन देरनाया दा हरावनो देरगोन औ एसे मोख्रा मासे थाबायलांबायलै गिलायलै
नै जाय जाय खांख्राइ जायो फनावनो गोसो कमेन्ट हर ओमफ्राय बेसे गिदिर खांख्राइ माबायदि खुरदो एन्जर बायदि खांख्राइयानो खांख्राइ रावबो थुनानै होलांथारा माथो लोगोफोर एसे साबस्क्राइब खालामना होबा एसे मोजां मोनगौमोन रावबो नायफिनथारा माथो आंगा मांगा होननानै आंगा मांगा मा भिडिअ खालामला बायदो बेलाय होनना सानो खोमा मालाय गिदिर गिदिर इउटुबारफोरखौसो नायो एक्टर एक्ट्रिसफोरखौ बोखांदो लोगोफोर दिनै नाथुर बोखांगासिनो दं बोहांदो दासो बोहांदो आरो फांखा आरि बख'गासिनो दं थांनो ओंखारलायबाय थांनोसै न' बायलाखौ साबायनाय जादिया ओइ मालिका दसे हाबैदो बेखौनो लामाखौ माबालाबायदो र' थांसै आगोलनि जायगायाव सहैफिनसिगोन आरो लोगोफोर हरनि 10टायाव भिडिअ खालामनाय जाबाय आं दा सफैदो आंनि आगोल थानाय जायगायाव सफैबाय लोगोफोर खाटा नै उफाय गैया सफैलायबाय नै सफैलायबाय हराव नै हरनि 10टायाव भिडिअ खालामबाय उफाय गैया मावनानै जाग्रानि फिसा मावला ओरैबा ओरै लाबथिंबाय थाबाबो मावना जानांसिगोन उफाय गैयानो मबाइलफ्राबो दाम खमनि नालाय मोजां खेबनो हाया नांगौ बायदिखौ नुवा होनबावनो जेबो रेडि गैया उन्दुवाखैनो उन्दुनोसै दा सफैदो जेनेबा गैया मा जागोन मा थागोन मावनानै जाग्रा फिसा गुड मर्निं लोगोफोर नै आंहा सफैफिनलायबाय आंनि जायगायाव आंनि जायगायाव फैफिनबाय